Good morning everyone. Welcome back to Dr. Pyra Lifestyle. So फुङावहाय स्टार्ट खालामनोसै दिनै भिडिअखौहाय दिनैहाय आंनावहाय रिक्वेस्ट खालामहरनाय बादि आङो दिनैहाय रायलायगोन जोंनि खुगा मोनामनाय गाज्रि हां मोनामनाय जेखौ होनो बेड ब्रेथ आरो जोंनि डेन्टेल टार्म्सआव बा मेडिकेल टार्म्सआवहाय जोङो बेखौ होनो हेलिटोसिस थ' बियो आं दिनैहाय बेसिकेलि बिनि ट्रिटमेन्टनि बारै रायलायगोन जेनेबा जोङो मा खालामनो हायो बेफोरखौ होबथानो थाखाय आङो सिगांहायनो हेलिटोसिस बिनि बारैहाय आङो भिडिअ बानायखांखाबाय आङो डेसक्रिप्शनावहाय होगोन स' प्लिज नोंथांमोना थांनानैहाय बेखौ नाय जेनेबा आङो बे भिडिअखौ बानायखांखाबाय नालाय बियो मानि थाखाय बिनि कज गासैबोफोरखौ आं बानायखांखाबाय स' आंनि डेसक्रिप्शनावहाय थांनानैहाय बे भिडिअखौ नायदो स' दिनैहाय आङो जास्ट बिनि ट्रिटमेन्ट माफोर खालामनो हायो बिदि जुदि सोरनाबाफोर खुगा मोनामदोंबा मादोंबा बेखौ दिनै नोंथांमोननो एसे स' जोंनि खुगा मोनामनाया मेइनलि जोंना जायो जेखौहाय होनो जाहैबाय बेक्टेरिया आं पिक्चाराव होखाबाय बियो जोंनि मेडिकेल टार्म्सआव बेक्टेरिया होनोबा बेफोरनो माखासे मेइन खारन जोंनि माखासे बेमारफोर जानायनि थाखायबो स' बेखौ होनो जाहैबाय बेक्टेरिया बेखौ जोङो मेगनजों नुवा आरो नोंथांमोना मिथिगौ ना जोंनि खुगायावहायनो जोंना सबसे बांसिन बेक्टेरिया दङ क्योंकि जोंनि खुगाया जोंना खदैजों गिसि थाबाय थायो आरो जोङो जायो लोङो स' बे बेक्टेरियाहा बे हाथायाव सिथाबनानै थानाय जानायफोरजोंहाय बियो बेवहाय हाथायावहाय खुगायावहाय सबसे बांसिन बेक्टेरिया जायो आरो जुदि बे बेक्टेरियायानो जेब्ला माबा खारननि थाखाय जुदि बांद्राय जाबायबा होमबा जोंना खुगाया मोनामनो हमो आङो डिटेल्सनिखौ बानायखांखाबाय स' डेसक्रिप्शनाव थांनानैहाय नायदो स' दिनैहाय आङो खोन्थागोन माखासे बिनि ट्रिटमेन्ट जेनेबा जोङो खुगा मोनामनायबा जोङो मा खालामनो हायो स' फार्स्टआवहायनो आं खोन्थाखाबाय जोंनि हाथाइफ्रावहाय जुदि जोंना मैला थायोबा खुगा सिङाव जुदि मैला थायोबा जोङो मोजाङैहाय ब्रास फुलाबा जोंनि ब्रास फुनाया मोजां टेकनिकजों जायाखै मोजां साफा जायाखै होमबानो जोंना खुगाया मोनामो स' बेखायनो जोङो जेब्लायबो खेबनै ब्रास खालामनांगौ फार्स्टआथ' बेनोखा जोङो जेब्लायबो मोजां खेबनै जोङो ब्रास खालामनांगौ खुगाखौ जोङो साफा लाखिनांगौ आरो जोङो मा खालामनांगौ जोङो एभ्रि 6 मान्थ्स होनो जोङो बा बोसोरसेयावहाय खनसे जोङो डेन्टिस्टनाव थांनानैहाय जोंनि हाथाइखौहाय क्लिन खालामजानांगौ बियो मास्टार बिकज माने मा जायो माखासे टाइमाव जोंना खालि बे ब्रास खालामनायजोंल' एनाफ नङा स' जोङो बेखौहाय जोङो डेन्टिस्टनाव थांनानैहाय खेबसे खुगाखौ जोङो पुरा क्लिन खालामजानांगौ आरो बांसिन माना खुगाफ्रा मोनामो जायफोरना जुदि माबाफोर हाथाइ एम्फौफोर दङ बा हाथाइ सेवख्ल'नायफोर दङ बेवहाय बेक्टेरियाबो बांसिन थायो स' बेखायनो खुगाया मोनामो आरो माखासे आं खोन्थाखाबाय जोंनि हाथाइ मोदोमनि जुदि प्रब्लेम्सफोर दङ हाथाइ मोदोमा जेब्ला जोंना थै गयो हाथाइ मोदोमा बुयो थ' बेफोर माखासे इनफेक्शन जायनि थाखाय जोंनि खुगाफ्रा मोनामो आरो स' बिदिनो जोंनि उदैनि प्रब्लेम्सफ्रावबो खुगाया मोनामो स' जोङो मा खालामनो हायो आं फार्स्टआव होनखाबाय जोङो ब्रास खालामनांगौ मोजाङै सेकेन्डआवहाय जोङो एन्टि माइक्रबियेलफोर जोङो नैबेबादि माउथ वाशखौ इउज खालामनांगौ आं माउथ वाशनि बारै नोंथांमोननो खोन्थाबोगासिनो दंखायो स' जोङो माउथ वाश इउज खालामनांगौ आङो भिडिअनि उनाव माखासे एसे पिक्चार्सफोर होगोन नोंथांमोना मोजां नायनानै ला बेवहाय जेनेबा मा माउथ वाशेसफोर दङ स' आंनि सासे साबस्क्राइबारा इंलिशनि सोंहरदोंमोन नालाय स' व्हाट यू कैन डू फॉर द बेड ब्रेथ मेनलि इट इज ड्यू टू द बैक्टीरिया इन आवर माउथ so what we can do we have to keep our mouth and oral hygiene clean so we have to brush twice daily and we can use some antimicrobial anti-plaque mouthwashes like chlorhexidine and all. I'll put all the pictures at the end of my video so you can have a watch. So bidi mouthwash जोङो use खालामनांगौ माउथवाशखौ माबायदि इउज खालामनांगौ आं आंनि भिडिअसफ्रावहायबो खोन्थाखाबाय आं बेफोर गासैनिबो डिसक्रिप्शनावहाय होजोबगोन स' नोंथांमोना थांनानैहाय बेखौहाय नाय स' सेकेन्डआवहाय जाहैबाय जोङो बिदि माउथवाश इउज खालामनो हायो आरो नाम्बार 3आव जोङो मा इउज खालामनो हायो जोङो माखासे जोंना बिदिनो चुइं गाम्सफोर दङ चुइं गाम्स होनोबा जोङो मस्टलि जोङो सुगार फ्रि चुइं गाम्स माने जेरावहाय सुगार गैया सिनि गैया सुगार फ्रि बिदिनो चुइं गाम मिन्ट फ्लेभार माबाफोर जोङो बेफोरबादिखौ जोङो जानो हायो स' बिदि चुइं गामखौ नोंथांमोना बाहायनो हायो आरो बेजोंहायबो जुदि नोंथांमोना खाराबा जोङो मा खालामनो हायो जोङो एसे दै गुदुङावहाय संख्रि एसे लानानैहाय जोङो खुगाफोरखौ जाखांनायनि उनावहाय जोङो सुरुबनांगौ स' मेइन खुगा मोनामनायखौ जोङो होबथानायानो मेइना जोङो जोंनि खुगाखौहाय साफा लाखिनांगौ आरो बेजोंबो गायाखैबा जोङो डेन्टिस्टनावहाय थांनानैहाय फर शियर माने क्लिनिंखौ साफाखौ खनसे खालामजानांगौ स' बेफोर माखासे दङ आरो जोंना टुथपेस्टफोर दङ बेफोरखौ माखासे बाहायनो हायो
स' बेफोरो माखासे कमन रेमेडिस जेखौहाय जोङो बाहायनो हायो आरो खुगा मोनामनायखौ होबथानो हायो। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा प्लिज लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब आरो बिदिनो नायलांबाय थादो आङो इनफर्मेटिभ भिडिअस लाबोबाय थागोन।